क'क्राझारनिफ्राय फैनो ओंखारदों हाबायाव लोगोफोर मिथियो लामानि गेटखौ एसे समायना बनायथार आदा ओइथ' बियार बथलसो दखन हाबायाव इदिल'सो गारना दोननाङालै जेथिं मिथिं लोंनानै नोंथांमोना मायबाफोर सोंनो लागा दङबा कमेन्टआव सोंहरबानो जाबाय बेफोर गोदै हाग्रा साफा खालामबाय थानायावनो माने टाइमा थाङो बेनिखायनो आं एडभान्स खामानि मावदो नोंथां साला बेखिनियावबो बाहाय लामाया माबा जाजोब्बायलै गारिया हाहोनांसिगोन इयाव बाहाय खस्थ' जाबाय खस्थ' माने इथिंगालै हाखो दोंखायो होमबाबो होआखै जागाखौ मिलायगनो हायाखैना गुड मर्निं दे गासैनिसिमबो गुड मर्निं लोगोफोर दा टाइमा खैथा जाखो नोंथांमोना खेबसे खिथिनि र' दासो जिमनिफ्राय सफायदो दा गाइस नायनो हागोन नोंथांमोना टाइमा खैथा जाखो वाव 7:26 जाबाय गाइस नै 7:26 दासो जिमनिफ्राय सफायदो बाप्रे बा मासे गरम जादोंलै फुङावनो दिनै 5टासोआव सारि मोनदोंमोन बेनिफ्राय आङो 5:20 इदिसोआवसो थांनाय जादों आरोना गाइस दा टाइमा जाबाय नै 7टा आंनि खामानिखौबो गाराखै देसाय देहानि थाखाय एसे खस्थ' खालामदो देहाखौ एसे मोजां लाखिनांगोन नङा होमबा देहाया मोजां थाबासो खामानि दामानि मावनो हागोन नङा होमबा मोजां मोजां कमेन्ट हरदो दे लोगोफोर आं बहुत मोजां नांदो नोंथांमोनखो दा आं नोंथांमोनखो आंनि इउटुब नायनाय फेमिलिफोरखौ आंनि आंगो लोगो होननानै आं सानना लायो आरोना बहुत मोजां मोजां कमेन्ट हरदो बेनि थाखायनो बिराद मोजां नांदो आरोना थ' नोंथांमोना बिदिनो सापर्ट होबानो जाबाय दा नोंथांमोना एसे कमेन्टखौ देखायनो र' आङो बुंखादों ना कमेन्टखौ जेसेबां हायो हर आं गासिनि कमेन्टखौबो नायगोन आरो कमेन्टखौ रिप्लाय होगोन होननानै आं नोंथांमोननो बुंखादो दा आं नोंथांमोननो मोनसे कमेन्ट खोन्थिनो दै र' मोनसे नङा बहुतखौनो खिथिगोन बहुत मोजां मोजां भिडिअ होनायाव बरा कमेन्ट हरदो खिन्थु माने आंनि एकदम फेमिलिया बिराद सापर्ट आरोना माने आं नायनि दा गाइस नै आङो नैबे मोनसे भिडिअ होदोंमोन बेयो बेसेबां जाखो 11 घन्टा जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै 11 घन्टा जाबाय 11 घन्टा जानाय लोगो लोगोनो इयाव बेसेबां दङ कमेन्टआ टटेल 106टा कमेन्ट जाबाय आरोना गाइस दायाव लासैनो 106टा जाबाय कमेन्टआ टटेल ओमफ्राय आङो नोंथांमोननो आरामसे कमेन्टखौ एसे एसे फरायनानै देखायनोसै आरोना नायनो हागोन नै कमेन्टखौ नाय आदा होननानै हरदो नै बिदांस्रि बर'नि कमेन्टखौ नाय आदा होननानै हरदो आंथ' कमेन्ट नायखायो लाबबो हरदो आरोना लाब हरनाय माने मिथिखाया कमेन्टखौ नायबाय कमेन्टखौ फरायबाय होननानै मिथिखादो जुदि लाब हरबायबा आरोना आङो लाब थाङाबासो कमेन्टखौ नायाखै होननानै ओमफ्राय गाइस इथिंगालै बिदि आंबो थांगोन आदा हाबायाव आइ एम फ्रम क'क्राझारनिफ्राय फैनो ओंखारदों हाबायाव लोगोफोर मिथिबायना बेनिफ्राय इथिंगालै दोङो लामानि गेटखौ एसे समायना बनायथार आदा नायनो मोजां बरिया फट'फोर लानो हानायनि माने लामानि गेटखौ एसे समायना साजायनो होदो इनिफ्राय फट' लानो हानाय एक्सुवेलि नंमारगौ दानि हाबाफोराव खिन्थु सेल्फि पइन्ट जाखानांगौ मानो होनना बुङोबा फट' लानो हानाय जायगा जामारनांगौ दे एक्सुवेलि थिगखौनो बुंदो नोङो ब्र' मोजां नांदो खिन्थु नों बरिया कमेन्ट हरदो फट' लानानै बरिया साजायनांगोन ना इदि जामारनांगौ एक्सुवेलि हाबायाव इ राइट बाथ्रा ओमफ्राय थिंगाल दोङो राइटआव बाजै सुन्दरिखौबो लांफा आदानो माने आं जिथुबा राइट मारिगोन अब्ला बाजै सुन्दरिखौ लांफा होनना बुंदों आरो ना गासिनो नोंथांमोना ओमफ्राय आङो मानसिफोरनि नामखौ मेनसन खालामा दै मानो होनबा सानैसो मानसिफोरा गावनि पार्मानेन्ट नामफोरखौ माने बुंजानो बायो मिडियानि गेजेराव बेनिखायनो अनलि कमेन्टखौल'सो आङो बुंदो आरो ना गाइस नोंथांमोना भिडिअ नायबानो मोनगोन टेनसन गैया ओमफ्राय नोंसोरना मा गामि होननानै बुंदो आरो ना गाइस प्रिया इस्लारि जोंनियाथ' नै बाक्सायानो दारगुसियावनो आंनिया लोगोफोर टेनसन गैया ओमफ्राय इथिंगालि दोङो नै आदा नोंखौ आदा जेम्स बायदि नुमारो भइसआबो एखे रायलायनाय स्टाइलाबो एखे माने आंनि रायलायनाय आरो आंनि माथोआ एखे होनना बुंदों आरो माने आदा जेम्सथ' एखे होननानै बुंदों आरो ना दा बिदिनो बहुत कमेन्ट दोङो बेनिफ्राय इथिंगालि दोङो बहुत कमेन्ट दङ इथिंगालि नै ओइ आदा आंबो थांगोन लै आदा हाबायावनो गोबां कमेन्ट हरदो बिदिनो बहुत बरा कमेन्ट फैदोगासिनो बहुत बरा भिडिअ बहुत गोलाव जालांगोन आरो ना गाइस आं गासिनि कमेन्टखौबो नायनानै रिप्लाय होखादो जाय कमेन्ट हरदो नोंथांमोनाथ' मिथिखादो लाब थांखाजोबखादो
दा बाखि जिमनिफ्राय फैदोंमोन एसे दुगैनांसिगोन एसे फ्रेस जानांगोन फ्रेस जानायनि उनावसो मा खामानि दङ मा खामानि गैया एसे मावनांगोन आरोना उपाय गैया लोगोफोर बिदिनो लासै लासै एसे मेनटेन खालामबाय थानांगोन बास नोंथांमोना सापर्ट होबाय थाबानो जाबाय आरो जाय चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै खालामबानो जाबाय लोगोफोरनो भिडिअ एसे शेयार खालामना हो गासैबो सापर्ट होबानो जाबाय एसे शेयार खालामनानै होबानो जाबाय साबसक्राइब खालाम थाबैनो नोंथांमोननि सापर्टखौ नायनोसै आंबो एसे सापर्ट होबानो जाबाय गाइस अके थ' होमबा एसे फ्रेस जाना लाग्रोनोसै आरो दसे थानानै लोगो मोनफिन गाइस अके दैबो सगाना दोनबाय दा एसे खामानि मावनानैसो डाइरेक्ट दुगैहैखासिगोन आङो दा नङाबा आरो ओरैनो गरम बोथोरजों गोलोमजोबखागोन ना स' गाइस दा हानायाव लासै जिखिनि हायो खस खामानिखौ मावनानै एसे दोनखानोसै मानोना बुङोबा दुइमाया मान गोदोर बाथ्रा नङा लोगोफोर नोंथांमोना मिथिखायो जायनि न'खराव बिदि प्रग्राम जानानै थांबाय ओमफ्राय गाइस खासेल' मानसिया कमेन्ट हरदोंमोन जिथुबा ओइ बे खफ्रिखौ बुंदो आरो ना गाइस माने जिथुबा आङो गारि लानायाव आंनो बे खफ्रिखौ माने गिफ्ट होदोंमोन आरो ना जिथुबा बेखौ खनमान होदोंमोन खिन्थु गोबां मानसिफोरा बुंदो आरो ना बेखौ गोबाङाथ' नङा खिन्थु सासेल' कमेन्ट हरदो आरो ना खिन्थु जेबो नङा लोगोफोर गिफ्ट होनाय बुस्थुखौ एसे दोनजायो दाथ' जोङो राइडआव थांबा आंथ' आर'नाइखौ लोगोआवनो लाफाखायो दा न'आव खायसे आङो लाफायाखै खिन्थु थायो गाइस आंनियाबो आर'नाइया लोगोआव आर'नाइ लायलाय बेसेबां मैसाबाय जोङो राइडआव थांनायाव गाइस नै आर'नाइ लानानै मैसाखायो एकदम गोजान जायगायाव थांबा र' आं नोंथांनो माबा बुंनोसै र' स' गाइस दा बर्थमान आं दा नै लोगोआव लाफादो खदाल बेनिफ्राय इथिंगालि लाफादो सेखादो हासिब आरोना गाइस अके दा गोबां मानसिफोरानो कमेन्टआव हरदो जिथुबा आं मोनसे भिडिअ होदोंमोन जिथुबा बे भिडिअआ 8 घन्टा 9 घन्टा बिदि जाबाय आरोना ओमफ्राय कमेन्टखौ नायदोंमोन आङो ओमफ्राय कमेन्टआव हरदो जिथुबा लामाथिंगालि एसे मोजां साजाय लामाथिं एसे मोजां खालाम ना बाहेरनि न' सिंनि सेथ्लानि जायगाफोरखौ साफा खालामनायखायसो कमेन्टखौ बिदि लिरना हरदोंमोन नामा दा जोबोद मोजां कमेन्ट हरदो एसे फट' दिखांनो हानाय बायदि एसे मोजां खालाम मायबा होननानै बुंदोंमोन आरोना दा जियानो जाया मानो लोगोफोर आं दा नैथिंगालि नै बाहेरनि जिथुबा लामानि जायगाखौ एसे साफा खालामजोबनोसै बेफोर जिखिनि हाग्रा बंग्रा नुदों गासैखौ साफा खालामजोबनोसै ओमफ्राय नैथिंगालिनिखौ गथाय साफा खालामजोबनोसै आरोना गाइस ओमफ्राय साफा खालामनानै आरो न' उनथिंगालिबो बिराद हाग्रा दङ ओमफ्राय दानफायनो लागा दंफां फिसा फिसा गाय दंजोबो आरोना बेखौ साफा खालामजोबनांगोन दा जियानो जाया मानो गाइस नोंथांमोना गोबां सापर्ट होदो बेनि थाखायनो एसे मोजां नांदो नोंथांमोना बिदिनो सापर्ट होबाय थाबानो जाबाय दा बारा दिन गैला गाइस थ' नोंथांमोना बास सापर्ट होबाय थाबानो जाबाय गाइस अके आं दा इथिंगालि एसे खामानिफोरखौ एसे मावहोलांनि ना वाव नै नुदोंना हाग्राखौ नुदोंना माबायदि बिराद हाग्रा नै सब हाग्रा गोजा वाव वाव मोनसे आयदा खालामनि आङो केमेरायाव नायलांबाय था आं खामानि मावनायखौ आं केमेरा पजिसनखौ मिलायना लानो र' बाहाय एसे भिडिअआ खानसेया बिदिनो जाखासिगोन उपाय गैया आइलाय मा ओइथ' बियार बथलसो दखन ए भाइ मायाव बियार बथल गारना दोनो नै नुदोंना बियार बथल लोगोफोर नै नायनो हागोन नोंथांमोना हाबायाव बिदिल'सो गारना दोननाङालै जेथिं मिथिं लोंनानै जारलालै इमान पुराना बियार बथल लोगोफोरनो 11,000 ना नंगौ दे लोंना मानसिफोरा हाबायाव बिदि गारना दोनबा सेसलै बेखौ बिथिं दोनथ'नो र' थैखागोन दे बेथनोबो बुख्ला बुख्लि खालामनो मोननाय नङा दे खिन्थु लोंनानै नङाबा हाबा जानो फैनाया जेलावबो मोनहैनो हागौ गेरेन्टि गैया ना मा बुङो साल्थेमोन एसे साफा खालामना लाजोबनि हारसिंनो मावबाय थादों आं न'आव एकदम उपाय गैया मानसि इयाव न'आव हाजिरा लाबाय थानो खदाय हाबा खाथियावसो हाजिरा लानांगोन दाथ' न'आवनो ओरैनो मावबाय थानोसै वाव साफा किलार एखे साफा जाजोबखाबाय नै वाव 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 बिउटिफुल जादों दासो जागाया ओरैनो साफा खालामबाय थानोसै नोंथांमोना मायबाफोर सोंनो लागा दङबा कमेन्टआव सोंहरबानो जाबाय
100 200 300 कमेन्ट फैयो फैबाय थानो हो गासैनि कमेन्टनि फिननायखौ रिप्लाय होजोबगोन गाइस टेनसन गैया लाब हरजोबखादों आं कमेन्टखौ बयनिखौबो बास नोंथांमोना खालि सापर्ट हो नायलांबाय था हाबाया आरो एसे टाइम दंबावो हाबानि सिगाङाव खामानि मावनायखौ मा होनो मिथिगोन ना एडभेन्सार खामानि होनना बुङो एडभेन्सार खामानि मावनांगोन ना नोंथांमोननो एसे डिजाइन खिन्थानांगोन ना फट' दिखांनो नङा होमबा फट' दिखांनाय डिजाइन नांगोन ना नोंथांमोननो बेनिखायनो आङो एडभेन्सार खामानि मावदों एडभेन्सार वाव आंनि बुंनाया मिस्टेक जायोलै गाज्रि जामोनसै मिस्टेक जाखायो आंनिया रावा एसे मिस्टेक जायो गाज्रि जामोनसै बाखि नोंथांमोना खामानि मावनायखौ नायलांबाय थाबानो जाबाय माथिं मा खालामो माथिं मा जायो सोब नुलांबाय थागोन बास नोंथांमोना खालि सापर्टल' होबाय था बेनो आरो गाइस नोंथांमोननिफ्राय आरो बाखि जेबो नाङा बेनो लोगोफोर फुरा साफा सिबनानै सावजोबगोन आङो मिथिबाय फुरा सावजोबगोन एखेबारे हाबायाव मैसानि थाखायल'सो रेडि जा नोंथांमोना मैसा थारनांगोन खिन्थु गारनायाव गैखाथारा आंनियाथ' खानैसो लोगोफोरा आंखौ मेसेज हरना दोनजोब्बायानोखा फुरा मैसाखागोन एकदम मैसाखागोन हाबानि खाननै खानथाम सिगाङावनो थांना थाहैगोन होननानै मेसेज हरबायानोखा आरो इन्सटाग्रामावथ' बुंनो नाङा मेसेजआ भर्ति जाना दङ आंनिया भर्ति हरखादो गासैनिबो फन नाम्बार हरनायालाय आङो बापरे बा मा एडभेन्सार खामानिलै मा एडभेन्सार खामानि सब संस्लाजोबनांगो गारनायाव गैया दा एसेबो हाग्रा दोनखाया नायनो हागोन गाइस फुरा साफा खालामनानै नैयाव जमा खालामना दोनदो दायो गारजोबनांगोन ओमफ्राय इथिंगाल नायनो हागोन ने माबायदि जाखो दा जायगाफोरा नायनो हागोन नोंथांमोना इथिंबो फुरा दोङोमोन साफा जाजोब्बाय ओमफ्राय इथिंगाल नायनो हागोन नोंथांमोना बेयाव फुरा जमा खालामना दोनजोबदो आरोना ओमफ्राय इथिंगाल नायनो हागोन नै आरो गोलाव लेथ्रा दङमोन ना एसे जाबोर आरो फुलबो दङमोन हाग्राबो रजबबाय फुरा साफा खालामजोब्बाय आरोना गाइस दा नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय बाखि इथिंगालि गोलाव ओरै साफा खालामनांगोन आरोना गाइस नै नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय दा इथिं ओरै साफा खालामलांबाय थादों आं लासै लासै बेनिफ्राय बाखि गाइस नायनो हागोन नै नोंथांमोना इथिंगालि गोलाव बेनो आरोना गाइस जोंहानि लामाया नायनो हागोन नोंथांमोना बेनो जोंहानि न'नि लामा दा नोंथांमोनाथ' सिनायखायोना भिडिअ नुबाय थायो ओरै हाबबोनाय आरोना गाइस नै ओमफ्राय बिदिनो गेट बनायनांगोन आरामनो ओमफ्राय दा बेखौ साफा सनस्ला जोबनि आङो साफा खालामना लाजोबनि गाइस न इथिंगालि गोलाव साफा खालामलांनि इथिंगालि मा अबस्था जानानै दङ ओमफ्राय नैबे बरियानो बिबारा बारबाय नै गाइस नायनो हागोन नोंथांमोना बरिया जि समायना जाबाय बेखौ दोनथारनांगोन एवनो नङाबा जानाय नङा बेखौ साइज खालामनांगोन बेखौ बाहाय नङाबा लेथ्रा नुथारगोन दा जियानो जाया माने गाइस दा नोंथांमोना साननो हानाय माने मा भिडिअ लाबोबाय थादों होननानै गाइस माने दुइ माहफ्रा मान बारा गिदिर बाथ्रा नङा मथथे नै आगष्ट'आव थांबानो गैला मोनफैबायानोखा नै आगष्ट'आव गाबोन समा जासिगोन दिनै जुलाइनि दिनै 16 थारिख जाबायानोखा मैया 15 दिनै 16 थारिख ओमफ्राय दा हारसिं मानसि बिदिनो एसे एसे मावबाय थानायाव एसे टाइम लायो नङा होमबा गाइस बेनिखायनो आङो भिडिअ खालामै खालामै मावगासिनो दोङो नोंथांमोनाबो आपडेट मोनबाय थागोन ना ओमफ्राय दा इथिंगालि नै बिबारा बरिया समायना जाबाय नै गाइस नायनो हागोन नोंथांमोना एखेबारे गोजौ जाखाबाय नै गाइस नै जा साइसनि जादों ना बेखौ एसे डिजाइन खालामनांगोन मायबा मोनसे खालामथारनांगोन बेयाव डिजाइन नङाबा जानाय नङा इमान खस्थ' गायनाय बेफोरो जोथोन लाखिनायाव एसे टाइम लायोना ओमफ्राय बाखि इथिं साफा खालामदों नुबाय गाइस बेसेबां हाग्रा जानानै दङ नुबाय नोंथांमोना साननो हानाय माने इमान एडभान्स बिदि खामानि मावबाय थादों हाबायानो दानो जानो जायाखै होननानै बेफोर गोदो हाग्रा बंग्रा साफा खालामनायाव टाइम लायालासिनो थागोन आरो सोरबा सोरबा बुंदों हाग्रानि मुलिखौ एसे सारनानै हो होमबाना खेबसेयावनो थैगोन ना कमेन्टआव बहुत मानसिया हरदो बिखौ एक्सुवेलि गाइस सारबाथाय उनाव माबाफिनो बोरैबा कालार जाजोबना थायो लेथ्रा नुयोना खिन्थु बाहेरनि हाग्राफोरखौबा होजायो खिन्थु सेथ्लाफोरनिखौ आरो एसे लेथ्रा नुयोना नोंथांमोनाबो कमेन्टआव हरना होयो खिन्थु बाहेरनिखौबा होजायो खिन्थु बाहाय कालारिं जाना थायोना बोरैबा गोमो गोमो खामनाय बायदि सावनाय बायदि जायो
एसे लेथ्रा नुयो आरोना दा जियानो जाया माने गाइस इ मोनसे बिफाङा थागोन ओमफ्राय बाखि गासैबो साफा जाजोबगोन एखदम गोलावै साफा खालामजोबखागोन आरोना गाइस जायगाखौ एसे लेथ्रा नुबाय आरोना हाग्रानि थाखायनो दा इफोर गोदै हाग्रा साफा खालामबाय थानायावनो माने टाइमा थाङो बेनिखायनो आं एडभान्स खामानि मावदो नोंथांमोना बुजिगोन बुजियाखै बाथ्राखौ कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय नोंथांमोना कमेन्टआव खिथाहर माबायदि जाय जायनि न'खराव प्रग्राम जाबाय नोंथांमोना मिथिखायो ओइ नुबाय नै माबायदि गोलाव गोलाव हाग्रा दुमब्रु बिफां ना मा होनोमोनबा इखो ओइ साला गाज्रि दामोनसै दाननो गोसो गैयामोन दाननांबाय उपाय गैया सब दानजोबनांसिगोन उपाय गैया सब दानजोबगोन आरोना गाइस टेनसन गैया पुरा साफा जाजोब्बाय इथिंगालिबो थाबायबाय थाबानो मोजां जासिगोन बरियानो ओमफ्राय नैबे फुल गायग्राफोरा खाननैसो थाथ'थोंसै उनाव माबाजोबसिगोन इफोर गथायनो बिबारफोरा बिराद मोजां जाथारदोंलै बा गावरा गावरानो बिराद बरिया जादों बिबारा नैबेथ' दानफायखाबाय लांदां जाखाबाय इथिंगालिनो जोंहा बाबायाबो खामानि मावबाय थादो पुरा साफा जाजोब्बाय गाइस नै नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय इथिं साफा खालामनो लागा दोङो इथिंबो साफा जाजोब्बाय इथिंबो साफा सब साफा जाजोब्बाय इथिंगालिनो जोंहा बाबाया मावगासिनो दोङो दा पुरा रेडि माने पुरा रेडि गाइस टेनसन गैया नै हाग्राफ्रा बिथिं साफा जाजोब्बाय ओमफ्राय दा लामानिखौ एसे देखायनोसै आं दहाय खालामनायखौ फालु खादो नै जों आइया संनायनि खामानि संबाय थादो जों आइया ओंखाम मैगं न' नैखौ दा गारजोबनांगोन दे साफानो बुथुमना दोनबाय आङो इथिंगालि ओमफ्राय इथिंबो साफा खालामजोब्बाय गथाय ओमफ्राय आरो खामहोलांनो दोङो लासै लासै मावबाय थासिगोन गाइस अके थ' नायलांबाय था नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय गासैबो भिडिअखौ जोबनायावलासै नायनो थाखाय गासैनिसिमबो थेंक इउ दे लोगोफोर खानाय सिनखाबायना गथाय माबा जोबखाबाय दखन न' गथाय माबा जोबखादो खानाय गोलाव लेथ्रा नुयोलै खानाय गुसुं जानांगौ पुरा खानाय सिनबाय नै लोगोफोर जोंहा फादारखौ नायनो हागोन नोंथांमोना नै जोंहा बाबाखौ सिनना होजोब्बाय नै जोंहानि दादैया खानाय सिनना होजोब्बाय हाबानि 3 माहनि एडभान्स सिगाङावनो देलायखाबाय लोगोफोरनो जोंहा बाबाया नुदों ना बाबायानो जासिगोन आरो मिटा कला जनायमोन ना नोंसोरो होमबाबो आरो माबायो थायोखाय बाबाबो होनना बुङा मिटा कला जदोंमोन जोंहा बाबानि मिटा कला इयो लोगोफोर जोंहा बाबानि सिगां मिटा होनलायो इसोरो 3 माहनि सिगाङावनो देलायखाबाय नै लोगोफोर नुदोंना 3 माह 4 माहनि सिगाङावनो देलायना लाखाबाय जोंहा फादारा लोगोफोर बेदर लायनो जाबाय नामा बेदर लायनो नै नुलायबाय जानायल' खामानि जानाय आरो लोंनायल' खामानि लोगोफोर थैबा मोनजाया थैयावनो जाखानांगो दा बेदर लायनो थांसै होमबा अमा बेदर 300नि पुरा रेडिखा नै गारि स्टार्ट खालामखाबाय एकदम थांखानोसै नैखौ लांगोन ना नोंसानिखौ लांगोन नोंसानोथ' थौ अ जाफ्रा बरा जाजोब्बाय ना जाफ्रा हेभि जाजोब्बाय ना दे बरियानो नै एखेबारे